हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायग्रोनाय जाबाय लोगोफोर फुजा नायनो फैदों आरोना न'आवहाय सिखाव लामाथिंसो फिसा लामाथिंसो फैनानै गारि दोननानै फैदों आरोना जों इयाव दोनलांसिगोन ओमफ्राय फुजायाव हाबसिगोन जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दङ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बरबरियाव थांदोंमोन आरोना जों बरबरिनि फुजायाव ओमफ्राय बरबरिनियाथ' बाथौ फुजासो होनोना जोंना दुर्गा फुजा समाव जायो अब्लाबो थांदोंमोन आरो नायनो खनसे ओमफ्राय नायलांबाय थादो नै इथिंजायनो थांनो हाखासिगौमोन जोङो किन्तु मा होनो थाङासै आरोना गेटथिंजाय हाबनो होननानै मा होनदों नुजानो बादो साला आदा अनजाया जोंखौ खनसेनो लाबोदो मासे स्रां स्रां साफा नुदोब्रा मानसिया फुंनानै खावलाय ओंखारजोब्बायनि जा मानसि खारो देखायनो स्टुडेन्टफोरा नुबा बेलेग सानगोन ना बा बरबरियाव मानसि जाखायोलै होनबाबो जोंनावसो जाहैया गोजाननायसो मानायसो हो ब्लगार गोजाथारलै नै आंना दा सल'आबो होजानाय नङा माबाफोरा बेकग्राउन्डआ ओमफ्राय कपिराइट फैजोबो ओइनै जि माखासे जाखादो माबा साइकेलफोरा नाय मानसिफोरा माबायदि जायो दा लाना थाबायनो रोंनाय नङा दे आं मालाय फट'सो दे हाबनोसै boleh nuzaiya oh muzalele simpel lang थांबाय nih मानसिफोरा bisa हाबनाय selesai sih bukan udah जायोरा खोनायो आंना लासै जायोनोलै लाजिनाय दङ एसे बाय गोदान हरफ्लांबाय थासिगोन र' गोरनाखो जानायखौसो जों गाबाय दखान होथारदों जानि बाबुमोना थांबाय थायाखैबा आं सरखादो 200 रावबो गैयामोनबा आंल'मोन मानसि नायनो फैखायो दस' मबाइलखौनो गारना फैबावबायसै जाबाय सेकेन्ड सिम्पोल थार बानायदो खानजा बेद्रा आं गावआंगा खालि सिम्पोल बानायदो ना सिम्पोल बाबो मोजां वाव नि मानसिया आरो लासाव माबायदि जागोन ना इयाव नायाबालाय माथो नायगोन दालाय मिखिजा एक्सप' मानसिफोरासो गाखोदो नोंसो गाखोनो हागोन आङो Panja नोंसोरनि आलासि लोगो मोनलायबाय नै मामोनलाय बिसोरनिया इसोरखौ मा फोरमायनो दानाबा नायनानैनो गोमोलाबायजोबोलै आंला जानला मानला फैखायो ओमफ्राय फैसाबो ini isirso nggak boleh kira nak pergi mana je oke ayo habin Roma madong na ini le gambar Iskla Park nih
He Habaliyo. जों गोजा हाबहैनांगौ आरो मा बिफायानो लाङा बेयाव 30 टाका अनलि होनदो हानजा 30 टाकाखौनो अनलि होनदो अफिस थांनो इजा आंना माबाया जाखाया याव सल' थानायाव कपिराइट होजोबखायो मिथाइ मोनजागौमोन जोंहालाय माखासे मानसिफोरा दैयावनो गाब्र'बाय आङो मा फुल जाखैलाय जारलासोलै ओइ फिसा थांला इयाव फट' साफायनोसै जाबो हानजा ओइ साफायनो इयाव ओइनि मालाय फट' साफायदो ओइ र' फिसा थांला फट' माबा साफायग्रा फट' लानोसै मोनसे ओइ एक बार जा माबासो मा होनो माबा इदिया कालारा नांना होबाथाय मोखांखौ मोजांसो नुवा गुफुर गुफुरसो नांगो इयाव नाङालै ओइयावसो लागोन आं दहायनि मोनसे थाबोनायाव जिबो जाना इयाव नाङालै दाम खमनि लाइट ओइ आदि दे बारसिगौमोन बाज्ल'नाया ओंखारग्रो दा लाफैनांगोनथ' थाब थांना फैनि ओंखाम उखैबाय सं नामा हो हे मैखुन मैखुन बुंलाय ए आं नुबावाखैसोमोन मैखुन खानानै जादों नोंथां ओइ फानजा इनै दलफिना फानजा दलफिना इनै ओइ दैयाव नुवाखै नामा गुफुरसो आरो इयाव ओरै गोदोर गोदोर होनांगौ गोजौआव नखय वाटारफलबो दंबावोसै फारसेथिं अखाफोरा माथो जाम जालायनाय थांनाथ' बिदिनो लाना थांनि फैदो लाना हाला जोङो मा होनदों ini malap sabile niza hire kerbain ekku bodoh ya ekku dia ini yang mana maza ekku maza no apa kameramen ada saya betul lah sekarang kameramen भाइ मोजां थाबाय जायफोर बिथांमोना न'नि सार्कासखौ नायनो होननानै आसा फालिना दं बिथांमोना थाबैनो टिकेट दाननो जाबाय बाथौ मन्दिर खुलुमफैनो मोनबाय जोंफोर
Sendela. Ibarat video jengkura video. Manci pernah video video. Nukleak ya. Ini macam perselada. Mani ba. Mani. Oh, WhatsApp nukleak. Manci persona beda itu orang ni. Sorry, dia payu ang payu. Ya Allah, so kasih jeng manci persona kasih jeng. जों जेबो जायासै आरोना फुजाफोराव जालु जाला बासैलै हटेलाव ओमफ्राय जायासै ओमफ्राय नै मा बायखो जोङो आदा अनसाया खर' गोग्रा आं खोन्थाना होबाय बायबाय आरो इयो नांगौ होननानै ओमफ्राय मिउजिकखौथ' होना होनायासै कपिराइट फैयो नालाय साइड साइडआव मिउजिक दामबाय थादों ओंखायनो होआसै आङो अफ खालामनानै लाबाय आरोना साइडनि मिउजिकखौ ओमफ्राय भइससो होनानै होबाय ओमफ्राय लाबाय दा जोङो न'आव थांफिनसिगोन आरोना भिडिअखौ बानायबाय थाला आङो थांखानोसै ओमफ्राय भिडिअखौ जुदि माने आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर थेंक इउ फर वाचिं जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर बेखिनियानोसै आंनि भिडिअआ